जोंनि चिरां जिल्ला बनसुनि माखासे उद्देश्य बा थांखिखौ लानानै जों दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल खोन्दोनि सिङाव थानाय माखासे स्कुल, माखासे हाई स्कुल, हाई सेकेन्डारि स्कुल, एमइ स्कुलखौ लानानै जों दिनैहाय जों एसे गिदिंदों आरो गिदिंनायजों लोगोसे जों माखासे टिचार्सफोरनिफ्राय माखासे फिडबेकखौ लादों, स्टुडेन्टफोरनिफ्राय माखासे फिडबेकखौबो जों लादों। दा माखासे जिनाखि देग्लायनि पास पार्सेन्टेजखौ नायोब्ला चिरां जिल्लायानो टपआव दङ। दा बेखौ लानानै आरो साबसिन फैगोन बोसोराव मोनसे रिजाल्टखौ दिहुननो हाबावगोन नामा होननानै जों मोनसे मिजिं थिनायखौ जों दोनदों आरो माखासे बेबायदिनो जौगानायखौ लानानै जों माखासे स्कुलफ्राव जों दिनैनिफ्राय जों आगान होजेनबाय आरो इन फिउचाराव आरो जों आगान होबावगासिनो दंबावो माखासे कलेजफ्राव। नोंथांमोना जितु सावरायलायनानै टिचारफोरजों आरो स्कुलनि माखासे थासारि हालोदफोरखौ माबायदि नुदों? माखासे हाई सेकेन्डारि स्कुल आरो हाई स्कुलफ्राव नायनानै जों थासारिफोरखौ जों फ्राय फिजिकेल स्ट्राक्चारखौ नायोबा जों सेटिसफेक्टरिखौ जों नुनो मोनदों। निस्सय माखासे स्कुलफोराव फोरोंगिरिनि जेंनाफोरखौबो नुजानो हादों, जेरै साइन्स टिचार आरो माखासे बड' टिचार बेफोराव माखासे स्कुलफोरावहाय गोनांथि जानानै दङ होननानै बुंदों। देग्लायनि नङा, फ्राय गोजामसै होननानै बुंदों। 2-3 बोसोरसो जाबाय बिसोर बिथांमोना रिक्रुटमेन्टनि माबाखौ हरो होननानै बुंदों, खिन्थु जेबो रिजाल्ट फैया बा एन्सारबो फैया मोनाखै सरकारनिफ्राय। गोबांथार टेट पास जानानैफोर दङ, बिथांमोनखौहाय हयथ' रिक्रुटमेन्टबो खालामनो हानायनि माखासे खायदाफ्राबो दङ। दा जों चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जों बेखौनो जों खावलायनो सानोदि सरकारनिसिम बिथांमोना जाहाथे माबे स्कुलाव टिचार्सफोरनि गोनांथि बा सर्टेज जानानै दङ बिथांमोनखौ थाबैनो रिक्रुट खालामनानै हरो आरो बिथांमोना जेनाखि सात्रफ्रा जेरैबायदि लेसन्स मोननांगौ, जेरैबायदि रोंनांगौ, जाहाथे बेखौ रोंनो हायो। आरो मेन उद्देस्यआ जों बुजिनो मोन्दोंदि जेनाखि खम इनरलमेन्ट जानाय बेफोरबायदि टिचार्सफ्रा जुदि गैयाब्ला, लेक अफ टिचार्स जुदि जायोबा, निस्सय सोर गार्जेनफ्रा फिसाफोरखौ बे स्कुलाव फाथायहरनो गोसो जागोन? बे गिदिर सोंलु। बेनिखायनो आं गभर्नमेन्टखौ आं गुरैयै खावलायनो सानोदि बिथांमोना जाहाथे सार्भे खालामनानै जेराव जेराव स्कुलफ्राव टिचार्सफोरनि रिक्वायरमेन्ट दङ जाहाथे बे स्कुलाव थाबैनो रिक्रुटमेन्टखौ खालामनानै होयो। नोंथांमोन गिदिंनाय फरायसालिफोरनि सायावहाय मा जेंनाफोर नुजाथिदों, बेनि सायाव नोंथांमोना बे जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय नोंथांमोननि सोरबिनिफ्राय मा राहा लानाय जादों? जों संगठननि जानानै माखासे जेंनाफोरखौ जेनोखि नुजादों, निस्सय जों बेखौहाय जोंनि माखासे गोजौआव थानाय IAS अफिस आरो जोंनि SSA अफिस बिथांमोनबो जों रायज्लायनानैहाय मोनसे सिद्धान्त'खौ जों लागोन, जयै जों सावरायगोन। आरो प्लास बेजों लोगोसे जेनाखि स्कुलाव माखासे बडिफोर दङ, पेरेन्टस बडिफोर दङ, गार्जेन्सफोर दङ, बिथांमोनजोंबो जों रायज्लायगोन। एस ए हल टिचार स्टाफफोरजोंबो जों रायज्लायगोन। रायज्लायनायनि गेजेरजों माबेया बेस्ट सलिउसन जायो स्कुल थांनानै थानायनि थाखाय माखासे सात्र'फोरनि रोंगौथिखौ लानानै जों बेखौहाय जों फैगौ दिनफोरावहाय सावरायनानै जों सलिउसनखौ लाबोनो जों सेस्था खालामगोन। गोबां जायगायाव जोङो बर' मिडियामनि LP स्कुल गुदि फरायसालिफोर जोङो फैनाय नुनो मोनदों। बे बेलायाव माबायदि मा बुङो? गोबां जायगायाव माखासे LP स्कुल्सफ्रा थैनाय थांनायनि खोथायाव जाहैबाय माखासे जोंनि गार्जेनफ्राबो माखासे फिसाफोरखौहाय बिसोरो गाइड खालामनो रोंला आरो बेबायदिनो न' बां गारनानै माखासे हादानफ्राव खारनानै थाहैयो। फिसाफोरनि फारसे फरायनाय बिथिङै मोजां नोजोर बोनो हाला। दा बेनिखायनो माखासे निस्सय फोरोंनायनि सायाव बा फरायनायनि सायाव माखासे गियानफ्रा जोंना गार्जेनफ्राबो एसे सिखिथ' जानो नांगौ आरो फरायनाय गैयाबा जोंनि उन जेनेरेसनफ्रा जों मा जालांनो हमगोन जों बेखौ जों मिथिखानायखा। बेनिखायनो इडुकेसनखौ जोङो जोंनि बर'नि हारि, कालचार, हा गासैखौबो जुदि लाखिनो गोसो दंब्ला जोंनो फरायनायखौबो नांगौ। फरायनाया इयुथ्सफ्रानो जोंनि हारिनि सिनस्रि। बिनिखायनो जों गार्जेनफोरखौबो पेरेन्टसफोरखौ जों खावलायनो सानदोंदि अननानै नोंथांमोना फिसाफोरखौ जाहाथे स्कुलफ्राव फाथायहरनानै जाहाथे फिसाफ्राबो रोङै राङै नैबे बर'लेण्ड बा बर'नि हाखौ जाहाथे फोथांनानै लाखिनो हायो।